मानगोनां आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जोंहा गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोंहा गमारगुरि ब्लकनि सिङाव थानाय सीमान्त पन्चायतनि नैबे जयपुगुरि गामियाव जोंहा आदर्श गामि ट्राइबेल आदर्श गामि जिथुनिखि गावसिनि गामियानो गावसिनि प्रसेस्तायाव बिसोर मोनसे आदर्श गामि दिनैनिफ्राय बिसोर घोषणा खालामबाय। बे आदर्श गामियाव जोङो आइडिडिबि बर्डनिफ्राय जोङो गोदानै जों मैया दाखालिसो बिबान मोननायलाय जोङो जि हायो माबा मोनसे अनसुंथाइ होनो हायो नामा, मानो होनोब्ला बे आदर्श गामिया दासिमहालागै सरकारनि गनायथि मोनाखै। गावसोरनि गामिनि जिथुनिखि गोसो गोरबोजों गोसो गुदुं जानानै बिसोर आदर्श मोनसे बानायनो थाखाय गासै बे आदर्श गामियाव बिसोर मोनबा गामिखौ सोना लादों। बे मोनबा गामियाव जाहाथे मोनसे मोजां थासारि फैयो, मोजां थासारिजों लोगोसे मानसि सुबुंफोरनि जोंनि समाज जानायनि बेबस्थाफोरा माबायदि, जाहाथे जोङो गुबुन जोंनि बर' समाजाव बा जोंनि हारिखौ जोङो मोनसे थुलुंगा हिसाबै जोङो गसंथेनो हायो, बेनि थाखाय बिथांमोना जिथुनिखि लाहार फाहार खालामदों आं जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जोङो आइडिडिबि बर्डनिफ्राय बे मोनबा गामिनि जिथुनिखि आदर्श गामि जादों, बे आदर्श गामियाव जोङो जि एसे हायो मा मोनसे अनसुंथाइ हरनो हायो जोङो बिथांमोनखौ दिनै खोथा होबाय। जाहाथे जोङो स्पेसियेलि दिनैनि तारिखआव आङो बिथांमोनखौ सासे नैबे आइडिडिबि बर्डनि भाइस चेयारमेन जानायलाय आङो बिथांमोननो दिनै स्ट्रिट लाइट मोनसे होनायनि प्रप'जाल मोनसे होदों, जाहाथे जोङो नैबे 22 स्टेजनि जिथुनिखि बाजेट सेसन जागोन जोंहा आइडिडिबि बर्डआव, बे बर्डआव जोङो जाहाथे बे गामिखौ जोङो आदर्श गामि हिसाबै थिसननानै जोङो बे गामिनि थाखाय जोङो हाजासेखौ जोङो सेस्था खालामदों आरो खालामगोन। आरो फैबाय थानाय समाव जोङो फैगौ 5 बोसोराव जोंनि कार्यकालाव नैबे आदर्श गामिखौ आरो मोजांनिफ्राय मोजांसिन जाहाथे जों खालामनो हागोन, आं बेखौ मिजिं थिनानै दिनै बे मोनबा गामिनि राजाफोरखौ आङो खोथा होबाय। गोजोन्थों। खुलुमबाय। दिनैनि जोंहा दिनै बे जोंनि एकदम जयपुगुरि गामियाव जि जोंनि जनजाति जों बर' ट्राइबेलफोरनि थाखाय जों जि दा गामि दरबाजों नांनानै जि मडेल भिलेज खालामनो नागिरदों, जि जोंनि दा इयुननि थाखाय जौगानाय साब सिखुन लोगोसे गथै जोंनि हिन्जाव माहारिफोरनिबो दानाय लुनाय आरो जोंनि न'खराव जोङो माबायदि साब सिखुन लाखिनांगौ, जों माबायदि न'खरखौ फिसाखौ लानानै जों माबायदि बेस्थ'था थानांगौ, बेफोरखौ लानानै जोङो बे गामि दरबाजों जों आइजोफ्राबो एसे सावरायनाय लादों। दा बिनिखायनो दिनै जि बे जोंनि टिसि हल नैबे दिदोमै थानायाव दिनैनि जि जोंनि मडेल भिलेज खालामनायनि जि जुथुमदों, बेयाव जोंहा नुजाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां बयबो बिबानगिरि बिथांमोननिसिम आङो जोंनि बे दाफुंनो नागिरनायाव नुजाफैनानै जोंखौ मदद होफैदों आरो हेफाजाब होफैदों आरो अनेक बिथांमोना जोंनो परामर्ख होलांगोन होननानै आं बिथांमोननिसिम साननानै दिनै बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। लोगोसे दिनै जोंनि मडेल भिलेजाव जिबायदि जोंनि रायजो राजाया सावरायनानै दा लादों, दा जोङो बे सावरायनायनि गेजेरजों लानायनि गेजेरजों सरकारा जोंनो जाहाथे जोंनि जिबायदि मोन्थाय जिबायदि मोननांगौ बेखौ जाहाथे सरकारा जोंनो सुबिदाखौ होयो। लोगोसे जोंनि जायफोर जोंनि दा बे मडेल भिलेज दानो थांनायाव जायफोर कमिटि जोंनो दा दादों, बे कमिटिफोरा जाहाथे बयखौबो माने नायनानै गथ' गथाय फारसेनिफ्राय जोंनि माने जि जोंनि दा गामियाव जिबायदि जानांगौ बेफोरखौबो जाहाथे बिथांमोननि कमिटि जायफोर दाना दोनदों बिथांमोना मोजाङै नायगोन। लोगोसे जोंबो हिन्जाव माहारिफ्रा जोंनि जि खामानि जों बेफोरखौ जोङो बिथांमोनजोंनो जेरैबायदि बिथांमोननि बिथोनै जोङो मावनांगौ, बेबायदिनो बिथांमोनजों जोङो जयैनो जोंबो मावफागोन होननानै मदद खालामगोन होननानै जोङो आसा खालामदों। आरो जों बयबो जोङो बिमा माहारिया जोङो सांग्रांथि होननानै जों सानदों। मानोना जोङो दाउ अमा फिसिनाय बायदिसिना दानाय लुनाय बेफोरावबो जोङो बयबो न'खर जोङो बेफोर खामानिखौ मावफिनगोन लाफिनगोन आरो जोंनि गथ' गथायखौ फोरोंनायाव जोङो बयबो बिमा माहारिया जोङो गोसो होगोन। गथ'फोरखौ माबायदि फोरोंनांगौ, गथ'फोरखौ माबायदि साब सिखुनाव दोननांगौ, जोङो न'खरखौ माबायदि साब सिखुन लाखिनांगौ, जों दिनै दाउ अमा फिसिबा जोङो माबायदि साब सिखुनाव थानांगौ, बेफोरखौ जों गासैखौबो जों बिमा माहारिया जों गावनो साब सिखुनखौ जोङो माबायदि लाखिनांगौ जों बयबो साखाफारा जोङो जागोन। दा आङो
बांद्राय आङो बुंनोबो सानासै मानोना जोंनि गामिनिनो जोंहा मानगोनां आदा लासित बसुमतारी गावबुरा आदायानो समस्त खोथाखौ बुंलांखाबाय। बेनिखायनो आं दिनै जोंनि गासैबो जों बिमा माहारि हिन्जाव माहारिया बिथांमोननि बे मावनायाव जों मदद खालामगोन।